प्रमोद बड़ो डांगरियार मेन काम केनेके बीटीसी खनक दुर्बल करिब पारा जाय तार प्रमाणটো 16টা डिपार्टमेंट দি দিয়া হল চাকৰি আজিলৈকে দিব পৰা নাই বাকি এডমিনিষ্ট্ৰেচনটো নিজৰ কবজাত নাই মানুহে তেওঁক পুতলা বুলি কয় মেৰুদণ্ডহীন বুলি কিন্তু এই খবৰ চৰ্চাৰ মাজতে এতিয়া চৰ্চা চলিছে বিটিআৰৰ ৰাজনীতিৰ অন্যটা বিষয়ক লৈ কিয়নো মিত্ৰ দল এতিয়া ইউপিপিএলৰ বাকিছে চিন্তা বিজেপিয়ে নিৰ্বাচনী কাৰ্যালয় মুকলি কৰাৰ পাছতে প্ৰমোদ বড়োৰ দুচিন্তা বাকিছে নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট প্ৰাগ নিউজ ডিজিটেল আজি প্ৰথমবাৰৰ বাবে বডোলেণ্ডত গলেও ও মোৰ আপোনাৰ দেশ আজি ডেটত ও মোৰ আপোনাৰ দেশ ও মোৰ আপোনাৰ দেশ বৰাক উপত্যকাত গলেও ও মোৰ আপোনাৰ দেশ উজনিত গলেও ও মোৰ আপোনাৰ দেশ নামনিত গলেও ও মোৰ আপোনাৰ দেশ আজি আমাৰ ৰাজ্যত কোনো এটা সংগঠন আজি নাই কিন্তু অসমক 50-50 বিভক্ত কৰাৰ ব্যক্তিসকলক আমি মূল খুঁটিলৈ উভতাই আনি অখণ্ড অসমৰ বাবে কামত আত্মনিয়োগ কৰাইছো তাৰ কথা আজি আমি ইয়াত উল্লেখ কৰা নাই বডোলেণ্ড ৰাজ্যটো আজি আমি ও মোৰ আপোনাৰ দেশ বুলি ক'ব পৰা হৈছে ও बर' হিচাबै सोरखौहाय लन्च खालामदोंमोन आरो बर्तमाननि समावहाय सोरखौ रिलन्च खालामनो थांगासिनो दङ जितु शक्तिशाली बीटीसी याक केनेके दुर्बल करिब पारा जाय तेनेकुवा धৰণৰ এটা এসাইনমেন্ট হিচাপে নবখৰণীয়া দিছপুৰীয়া চক্ৰৰ দ্বাৰা চলিছিল তেওঁ আৰু আজি তাৰ তেওঁৰ जितु এসাইনমেন্ট হেতু কমপ্লিট হৈছে এতিয়া তেওঁৰ এসাইনমেন্টটো বেলেগ এজনক সাবমিট কৰা হৈছে এটো আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া जायनाखि जोंनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल सुबुंफोरा दिनै नैबे दोलोनि एडभाइजार हिसाबै मावगासिनो दङ बा जोंनि बर्तमान सोलिफुबाय थानाय सरकारनि मानगोनां CM बिथांनि एडभाइजार स' हेल' एसबि ब्लगनि रायजो राजा नोंथांमोन आरो हेल' एसबि ब्लगखौ मोजां मोनग्रा बयबो मानगोनां भिउवार्स आरो बयखौबो फिन खनसे हेल' एसबि ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय फैया सानब्लाबो खनले फैफिनबाय थानो गोनां जादों आरो नोंथांमोननि सेरावहाय नुजाफिनबाय थानो गोनां जादों रायजो राजाफोरखौ बुजायहोनो थाखाय बा खायसेया बुजिखानाय नोंथांमोना जायफोरा बुजिखानाय नोंथांमोना नायाब्लाबो जागोन जायफोरा कन्टेन्टखौ गाज्रि मोनदों नोंथांमोना स्किप खालामनानै आलदा दस्रा चेनेलावहाय थांनो हागोन आहा बेवहाय बुंनो गोनां एख' गैया जाय बिथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट बा गोनां खोनासंनो गोनां दङ होननानै सानदों एसेब्लाबो भेलुएबल जानो हानाय नोंथांमोना भिडिअ जोबजासिम थानो हागोन आरो जोबजासिम नायोब्ला गासिबो खोथाखौ बुजिलांनो हागोन इन्ट्र' भिडिअ जेरै आं बुंदों सोरखौहाय लन्च खालामनायमोन ओ बर' हिसाबै आरो सोरखौहाय रिलन्च खालामफिननो थांगासिनो दङ ओ मोर आपनार देश होननानैहाय सोर बुंदों नैबेखौहाय आबुङै सावरायनो थांगासिनो दङ गिबियावनो नैबे ओ मोर आपनार देश होननानै जोंहा मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा एसेम्ब्लियावहाय नैबे खोथाखौ फोरमायदों मानि थाखाय फोरमायदों बेवहाय जोबोद गोथौ जाहोन दङ दिनै आलादा रायजो बियै दिनै जोङो फिन खनसे बिटिआर गोरोबथानि बा बिटिआर गोरोबथाजोंहाय जों दिनै आलादा रायजो सिमांखौहाय ज्राब गारनाया मोजांसै नामा दिनै जोंनि काउन्सिला दंब्लाबो गैयै बायदि दिनै काउन्सिलनि दैदेनगिरि दंब्लाबो गैयै बायदि दिनै जोंनि काउन्सिलनि आन्दाराव गावखुंथाय गोहो दंब्लाबो गैयै बायदि दिनै जोंनि निजा एडमिनिस्ट्रेसन आयेन कानुन दंब्लाबो गैयै बायदि दिनै जोंनि काउन्सिलावहाय मोनसे फिसा नायल' जाल' काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि दङ नाथाय बेबो नन फांसनिं सेक्रेटारि दङ प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ नाथाय बिथांमोना दिसपुरनि सेक्रेटारिनि बा दिसपुरनि एसेम्ब्लिनि रायदान मोनागौमानि MLA मन्थ्रिफोरनि रायदान मोनागौमानि जोंनि एक्जिकिउटिभ मेम्बार जोंनि MCLAफोरा नन फांसनिं जानानै दङ नोंथांमोना थारखौनो खोनादों नैबे ओ मोर आपनार देश दिनै जोङो जे आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय थ' गोलाव आन्दलन आरो गोबां रोजा बर' जोहोलावफोरनि मुंख्लं जानाय जिउ बावसोमनाय हारिनि मोनसे सिनायथि नागिर दिनै जोङो मा फर्जायाव फैदों बे लन्च खालामनो थांगासिनो दङ सोरखौहाय आरो सोरखौ लन्च खालामदोंमोन ओ बर' हिसाबै एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हिसाबै सोरखौ जोंनि बिटिसिआव दैथायहरदोंमोन दिसपुरनिफ्रायहाय बेखौ मोजाङै फोरमायदोंमोन थांनाय बावैसो समाव कमल आजाद होननायखौ थारैनो नोंथांमोना मिथिगौ आरो जाय नोंथांमोना मिथिया आं फोरमायनो सानदों बिथाङानो सासे
माइनरिटी सेलनि UPPL दोलोनि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन मानगोनां CM प्रमद बर'नि साखाथि आखाथियाव थानाय राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड बायदि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा गोबां खामानि मावबोदोंमोन बिथाङा मानगोनां CM प्रमद बर'जों थाफानानैहाय नाथाय थांनाय दान मोननैसो सिगां बिथाङा रेजिगनेशन होनो गोनां बाध्य जादोंमोन बा बिथांखौहाय पार्टीनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन बिथाङा मोनसे फेसबुक पोस्ट होनायनि जाहोनाव बिथांखौहाय उइदाउट इनफरमेशन बिथांखौहाय पार्टीनिफ्राय सैथोनि खोथाखौ बुंनायावहाय बिथांमोना लाजि मोननानै कमल आजाद बिथांखौहाय बोख्लायनाय जायो पार्टीनिफ्राय बिथाङानो दिनै बर' जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै बिथाङा जोबोद मोजां गुबुन हारिनिब्लाबो जों दिनै बिथांखौ बाख्नायनो गोनां बिथाङा जोंनि BTCनि जिथु जोहोलावफोरनि मान मर्यादाखौ दोननानै बिथाङा मोनसे गोथौ मिनिं गोनां खोथा बुंदों गोबां आन्दोलन खालामनानै गोबां सेक्रिफाइसेस खालामनानै दिनै बिथांमोना BTCआव जुदि राजखान्थिनि गोहोखौ लायोब्ला लाथों बेवहाय जोंहा खुनु आपत्ति खालामनो गोनां गैया मानोना बेयाव बर'नि थै गोबां सेक्रिफाइस खालामनाय दङ होननानै बिथाङा फोरमायदों नाथाय जोंनि मेगन खाना खोमा बेंगा जोङो दिनैसिम नुनानैबो नुयैबायदि खोनानानैबो खोनायै बायदि मानो दासिमबो किसुमान खोथाखौहाय जोंनि रायजो राजाफोरा बुजिनो नाजायाखै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा भिडिअआव आवगायलांनायनि नोंथांमोननो आङो बिथांनि बुंनाय रावखौहाय ससे दिन्थिनो होननानै आखायाव लाग्रोदों बेनि उनाव जोबथारनायावहाय फंनैसो बुंबावगोन आरो नोंथांमोना भिडिअ जोबजासिम था रायजो राजा नोंथांमोना क्लियारलि नुनो हाबाय बिथाङा जोबोद मोजाङै खोथाफोरखौहाय फोरमायलांदों थख'यै बिथाङा बुजायदों नोंथांमोना नैबे क्लिप्सखौ नायबाव आरो बेनि उनाव माखासे खोथाखौ आं सावरायबावनो थांगासिनो दङ आरो कमल आजाद मानगोनां बिथांनि बुंनाय बाथ्रानि फारसे आरोबाव आङो बुंनो गोनां दङ होननानै आं सानाखै नोंथांमोना बिथांनि बिबुंथिखौ खोनासंनानैहाय थारैनो बुजिजोबनो हाबाय दाना नैबे भिडिअ क्लिप्सखौ नाय अब्लाना एसेब्लाबो नोंथांमोनाव बर'नि थै दङब्ला दिनै जोंनि काउन्सिला मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना एसे साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै मोनसे सम ओरैबायदि दंमोन जेरावनाखि जोंनि रिजनेल पार्टीनि अनगा बेवहाय जोंनि बिथायावहाय रावहाबो बेफोरबायदि गोहो बा आगान होनायनि साहस गैयामोन नाथाय दिनै बिथांमोना जोबोद गिदिर मोनसे बिल्डिं न' गायसनदों जेरावनाखि गांव चलो होननाय मोनसे स्ल'गानजोंहाय बिथांमोना दिनै जोंनि BTCआव हाबफैनानै दिनै मा टार्गेट पलिसि लागासिनो दङ माबायदि प्लान पलिसि लागासिनो दङ थारैनो दिनै जोङो नामावल' दिनै जोङो UPPL दोलोखौ मोनसे रिजनेल पार्टी होननानै बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय थगायनो सानदों नामा ना सिं बर' रायजो राजाफोरखौहाय मोनसे रिजनेल सेन्टिमेन्टआव सोसनना दोननो थाखाय UPPL दोलोखौ दाफ्लानानै बिथांमोना BJP दोलोनि एजेन्ट बायदि बा कमप्रमाइज जानानै खामानि मावदों नामा मोनसे सन्देह गोनां खोथा बावैसो समाव बिथांमोना सरकार दाबाय जोग्राब थाबैनो दिनै सारा BTCआव BJPआ गोसारजोब्बाय बिबारा बारफ्रुंजोब्बाय सिन्था खालामनो गोनां नंगौना नङा रायजो राजा नोंथां दिनै गोबां मानसिफोरनि खुगा खोनायो दिनै किसुमान काउन्सिलाव जाजोबनाय खामानिफोरा दिनै मानि थाखाय दिनै स्टेटनि अर्डार मोनागौ मानि दिनै जोंनि काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेसन फांसनिं जायाखै मोजाङै दिनै पार्टी अफिस अपेनिं खालामदों गाबोननि समावहाय आरो मा अपेनिं खालामबावगोन दिनै अमर आपनार देख होनानै दिनै जोंनि BTCआवबो जुदि बे सोगोमहांबाय अब्ला जोंनि बिर जोहोलावफोरनि जिउ बावनाया बेसेन गोसा जिउ बावलांनाया मा ओंथि थाहैबावगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिन्थिनाय लामा बायदि हान्थिग्रा दिनै बिथांखौ फालिग्रा गेदेमाफोरानो जुदि लामा आन्दायनानै थादोंबा रायजो राजाफोरखौ सोर सैथो लामायाव लांबावगोन रायजो राजा नोंथांमोन नैबेखिनि क्लिप्सखौ भिडिअखौ लाबोनानै नोंथांमोननि सेरावहाय आङो रावखौबो कनफिउसन खालामनो नाजायाखै आङो फिन खनसे बुंबावनो नाजादों आंनि अपिनियन नोंथांमोना मा सानो नैबेफोरखौ नुनानैहाय नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जालांबायबा आसा खालामदों नोंथांमोना फिन खनसे आरोबाव निमाहा होबावगोन स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय जिटु শক্তিশালী BTC ইয়াক কেনেকৈ দুৰ্বল কৰিব পৰা যায় তেনেকুৱা ধৰণৰ এটা এছাইনমেণ্ট হিচাপে নৱখৰণীয়া দিছপুৰীয়া চক্ৰৰ দ্বাৰা চলিছিল তেওঁ আৰু আজি তেওঁৰ যিটো এছাইনমেণ্ট সেইটো কমপ্লিট হৈছে এতিয়া তেওঁৰ এছাইনমেণ্টটো বেলেগ এজনক ছাবমিট কৰা হৈছে এইটো হ'ল আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মেইন কাম কেনেকৈ BTCখনক দুৰ্বল কৰিব পৰা যায় তাৰ প্ৰমাণটো 16টা ডিপাৰ্টমেণ্ট দি দিয়া হ'ল চাকৰি আজিলৈকে দিব পৰা নাই বাকি এডমিনিষ্ট্ৰেশ্যনটো নিজৰ কব্জাত নাই মানুহে তেওঁক পুতলা বুলি কয় মেৰুদণ্ডহীন বুলি কয় মানুহে কয় দেই মই কোৱা মিছলীয়া বুলি কয় এইবিলাক মানুহে কয় গতিকে এই যে আপোনাৰ নৱখৰণীয়াৰ এংগল আছিল একচুৱেলি তেওঁৰ এছাইনমেণ্টটো শেষ তাৰ আৰু এটা প্ৰমাণ হ'ল অলৰেডি নৱখৰণীয়াই MLA ইলেকশ্যন খেলিছে যোৱা আপোনাৰ 2021ত তেওঁ MLA ইলেকশ্যন খেলিছে কিয় খেলিছে বিধায়কৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কিয় কৰিছে কাৰণ তেওঁ জানে লোকসভা সাংসদ হিচাপে তেওঁৰ যিটো এছাইনমেণ্ট পিৰিয়ড কমপ্লিট এতিয়া এই গেমটো বেলেগৰ দ্বাৰা খেলা হ'ব প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা খেলা হ'ব
ইমান আপোনাৰ প্ৰমাণ এইবিলাক আৰু তাৰ উপৰি আপুনি চাওক এই নৱসৰণীয়া যেতিয়া লঞ্চ হৈছিল BTCত অবৰ ৰাজনীতি বিভাজনৰ ৰাজনীতি আৰু কেনেকৈ BTCক দুৰ্বল কৰিব পাৰোঁ সেই ৰাজনীতিত যেতিয়া নৱসৰণীয়া লঞ্চ হৈছিল তেওঁৰ খোৱে বাৱে থকা ব্যক্তিসকল আজি ক'ত আছে আজি জমছেৰ আলী UPPLত আছে প্ৰমোদ বড়োক এডভাইজ কৰি আছে এই জমছেৰ আলী এসময়ত নৱসৰণীয়াৰ খোৱে বাৱে থাকি অবৰ ৰাজনীতি BTCত কৰিছিল কিহৰ কাৰণে BTCখনক দুৰ্বল কৰিবৰ কাৰণে সেই জমছেৰ আলী আজি প্ৰমোদ বড়োৰ এডভাইজাৰ সেই ব্ৰজেন মহন্ত আজি ক'ত আছে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ লগত আছে গতিকে এইবিলাক কথা স্পষ্ট আৰু BTC ৰাইজে বুজি পাইছে যে কেনেকুৱা ধৰণৰ এজেণ্ডা চলে BTCখনৰ যিটো স্বায়ত্ত শাসন যিটো সাংবিধানিক শক্তি তাৰে ৰাইজৰ এইটো বড়ো ৰাইজ হওক বা অজনজাতীয় ৰাইজ হওক সকলোৱে তাতে এটা স্বায়ত্ত শাসিত শক্তিৰ দ্বাৰা পৰিচালিত হ'ব খোজে আমি বিচাৰো যে যিটো ৰাজনৈতিক নেতৃত্ব এইটো বড়োসকলে লগ কাৰণ এইটো দীঘলীয়া সংগ্ৰামৰ দ্বাৰা শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা হৈছে তাতে কাৰো আপত্তি নাই BTC চুক্তিত সকলো অজনজাতীয় লোকে সমৰ্থন আগবঢ়াইছে আৰু আজিৰ তাৰিখত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক সকলোৱে একচেপ্ট কৰি লৈছে তো তেনেকুৱা পৰিস্থিতিত এই নৱসৰণীয়াৰ চেপ্টাৰটো শেষ কৰি এই নৱসৰণীয়াৰ গেমটো এতিয়া কাৰ দ্বাৰা আৰু কেনেকৈ খেলিবলৈ চেষ্টা কৰি চলোৱা থকা হৈছে এইটো ৰাইজে বুজি পাইছে আৰু ইয়াৰ বিষয়ে বিতংকে ক'বলগীয়া নাই